Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटल होनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायनो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आं दिनै मोनसे भिडिअ मोनदों, बे भिडिअखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर बेयाव बे भिडिअआव दङ जे जोंनि जेनाखि बर' लाइमोन सिख्लाफ्रा दानि जुगाव मा सोलिगासिनो नोंथांमोना एसेबाबो मिथिखाबाय। ओमफ्राय आं दा बे भिडिअआव नुनो मोनदों जे जोंनि बर' लाइमोन सिख्लाफ्रा जौ लोंनानै आड्डा खालामनाय बैफोर भिडिअखौ जों ससियेल मिडियाआव मोनदों। बेनि थाखाय आं बाराबो बुजाया, जेनाखि जोंनि गेजेराव बेफोरबायदि फिसा फिसा जाथायफ्रा जाफ्लेबोगासिनो दं, जाया नङा सिगांनिफ्रायबो जाबाय। सोरबा बर' हिन्जावा बांगाल हौवाजों खारबाय, सोरबा हाबा जाखानाया सोरजोंबा दोनखारलांबाय, बेफोरबायदिया सिगांनिफ्राय जाफ्लेगासिनो दं। ओमफ्राय नैबे जानाय लोंनायनि बेलायावबो बेफोरबायदियाबो गोबांथार जाफ्लेबोबाय। जेनाखि हिन्जाव माहारिनि गेजेराव गासिबो हिन्जावफ्रा बिदि नङा जे, गासिबो सिख्लाफ्रा बेफोरबायदि नङा जे, नैबे जेनाखि जों नैबे भिडिअआव नुदों बिथांमोना लोंदों जादों सोबदों, ओमफ्राय बिनि गेजेराव बिसोरो अपेनलि भिडिअ बानायनानै आगारबावदों। ओमफ्राय बिथांमोनखौ आं बुंनो साननाया बेनो जे नोंसोर जादों लोंदों, नोंसोरहा बिमा बिफानिफ्राय रां लाबोनानै जादों लोंदों, जोंहा बाव बुंनांगौ बुंनांगौ मा पावार गैया होननानै बुंनो हायो। नोंथांमोनखौ जों थाखा हराखै, जाहोआखै, लोङाखै। एक्सुवेलि जोंनाव बुंनांगौआ बेल' जे नोंथांमोना जादों लोंदों, नोंथांमोना भिडिअ बानायनानै बेखौ ससियेल मिडियायाव अपेन हगारनाया नोंथांमोननि गोरोन्थि। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि बेफोरबायदि जानाय लोंनायखौ नुनानै फैनो गोनां इयुन जोलैफ्रा मा सोलोंगोन, बिथांमोनखौ मा फोरोंगोन। जेनाखि फेसबुक होन ससियेल मिडिया खेवबानो नोंथांमोननि जानाय लोंनाय नुयो, अखानायबानो सोरनिबा माबा जानाय नुयो, बेफोरखौ नुनानै जोंनि गेजेराव बांसिननिफ्राय बांसिन जाबोनो हमबाय आरोना। ओमफ्राय बेफोरबायदि भिडिअखौ हगारनानै बिथांमोना मा फोरोंनो सानदों, मा फोरमायनो सानदों बिथांमोनावसो दंसै आरोना। ओमफ्राय बिथांमोना जादों लोंदों, बिमा बिफानि थाखायसो जादों लोंदों, हय नंगौ नोंथांमोना नोंथांमोननि बिमा बिफानिफ्रायसो रां लाबोना जादों, खिन्थु जों नोंथांमोननो फैसा हराखै, खिन्थु जाबाव बुंनांगौ मोन्थाय गैया होननानै आं सानो। ओमफ्राय बुंनांगौ बायद'आव बे जे नोंथांमोना लोंदों जादों भिडिअ खालामनानै आगारदों, बे भिडिअ बानायना आगारनाया मा होनोबा जोंनि समाजाव गाज्रि गोहोम खोख्लैयो आरोना। मानो होनना बुङोब्ला जों दा बावनो बिमा बिफा फेमिलिजों ज' थाबाय, नोंथांमोननि भिडिअखौ जों नुखागोन, गेजेरावनो नुखागोन, जों फेमिलिजों थानाय समाव नुगोन, खिन्थु नोंनि बिमा बिफाया नोंखौ मा बुजायगोन। नोंथांमोना बेफोरबायदि आखल देखायोब्ला मा जों जेनाखि नोंथांमोननि थाखायनो साफा सानैनि थाखायनो जों बिमा बिफाजों सोरबा सासे आइजो एबा बर' हिन्जावा बहाबाफोर फरायनो थाहैनो सानदों, बिथाङा मोजाङै फरायहैनो सानदों अबावबा लजिं थानानै अबावबा हस्टेल थानानै, खिन्थु बै बिमा बिफाफ्रा डाउट जागोन आरोना, आंनि फिसाजोखौ आं गुबुनाव हस्टेल दोनहरोबा बैफोरबायदि जागोन नामा, जागोन लोंगोन नामा, आड्डा मारिगोन नामा, बैफोरबायदि डाउट जायो आरोना। बेनि थाखायनो बेफोरबायदि बांद्राय अपेन जानो नाङा आरोना। जादों लोंदों नोंथांमोना बिमा बिफानिफ्राय मोनजादों जा लों, खिन्थु ससियेल मिडियाआव बेफोरबायदि भिडिअ खालामना हगारनाया समाजखौ गोहोम खोख्लैयो आरोना। ओमफ्राय दिनै आं भिडिअखौ बारा बुंला, भिडिअखौ बारा गोलाव बानायना लोगोफोर, भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार